बिजेपि इउपिपिएल नागारनानै 4 नं जमदुवार बियाबाव बिपिएफ दोलोआव जगदान। बिटिसि बिसायख'थिया जेसेनो खाथि सफैदों एसेनो हांखुर जादों राजखान्थि दोलोफोरा। बिजेपि आरो इउपिपिएल दोलोनि मावथि सोद्रोमाफोरा दोलो नागारनानै बिपिएफआव जयनिं जाफैदों। जे जोङो इयुथ हिसाबै माबा मोनसे सुजुग आरो सुबिदाफोरखौ मोननांगौमोन, बिनिफ्राय जोङो बन्चित जानानै थादों। जोङो दिनै बिपिएफ दोलाव जोङो जइन जाफैनाय जादों। बिजेपिनि गोख्रों मावसुमा प्रजित नार्जारीजों लोगोसे इउपिपिएल आरो बारग' एनडिएपिफोराबो जमदुवार ब्लक बिपिएफनि मावख'आव बिपिएफनि बिजाथि उइलियाम नार्जारीनि आखाइजों जगदान जाफैदों। बेराफारसेथिं कुसुमबिल गामिनि गोबां इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा बिपिएफआव आखाइ हमफैयो। इउपिपिएल आरो बिजेपि दोलोआव गोबां फोथायनानै थादोंमोन, नाथाय जेबो सुबिदा मोनाखै। लामा दालांखौ लानानै नखरनि दुखुनि समफोरावबो खौरां लायाखै, जायनि थाखाय दिनै जों बिपिएफआव जगदान जाफैदों होननानै बुंथियो प्रजित नार्जारीया। आंनि मुङा प्रजित नार्जारी। लोगोसे गिबियावनो मिडिया बिथांमोनखौ हामबायग्रोदों। जोङो इउपिपिएल प्लास बिजेपिआव दङमोन, ओमफ्राय दा जोङो जोंनि जिहेतु बिपिएफआव जइन जाफैनाय जे मेन उद्देश्य आरो खारन, जोंनि हाग्रामा महिलारी सारनि जितु निर्देश आरो पार्टीनि जितु भिजन लानायफोरखौ मोजां नुहुरनानै बा मोजां मोननानै जोङो दिनै बिपिएफ दोलोआव जइन जाफैनाय जादों। आरो लोगोसे जोङो जितु 5 बोसोर जानोसैयानो नै साननैसोल'सै, जे जोङो इयुथ हिसाबै माबा मोनसे सुजुग आरो सुबिदाफोरखौ मोननांगौमोन, बिनिफ्राय जोङो बन्चित जानानै थादों। दा बिनिखायनो जिहेतु जोंनि बिपिएफ दोलोनि जितु हाग्रामा महिलारी सार बिथांनि जितु सिद्धान्त बा थांखि लानायखौ जोङो सैथोयै नुहुरनायखायनो जोङो दिनै बिपिएफ दोलाव जोङो जइन जाफैनाय जादों। आरो लोगोसे नैबे 4 नं जमदुवार जोंनि जितु केन्डिडेट उइलियाम सार नार्जारी बिथांखौ जोङो थोजासे भटआव देरहाहोनो खामानि मावनो होननानै जोङो जगदान जाफैनाय जादों।